फरायसाजों लोगोसे नोंथांमोननि गुदि बर' थुनलाइ आफादाबो क'क्राझार ओनसोलाव सोलोंथाइनि जे हाबा मावनाय बेयाव ज'यैनो हाबा मावनायखौ जोङो नुबाय थादों। बे समाव बे बोसोरावबो जिहेतु प्रि सामार कचिं केम्प बेखौ नोंथांमोना ज'यैनो बानजायदों दिनै जोब्बाय मा बुंगोन बे समाव? थारैनो बे बाथ्राया सैथो। माने जोङो लागातार 3 बोसोराव आगान सुरबाय। दानिजों जोङो जोंनि क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा माने गोलोम बोथोरनि जेनाखि बेसेन नाङै फोरोंथाइ बादा खुंनाय बेवहाय जोङो बिथांमोनखौ मदद होफानो होननानै बिथांमोनजों जोङो लोगो नांफानानै फरायसाफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि जे मावबादा हाबाफारि लानाय बेवहाय जोङो खौसे जानानै बिथांमोनखौ जोङो मदद होफाबाय थादों। बियो ध्रुब सत्य। दा बिनि गेजेरजों जोंनि फरायसाफोरनि इयुन जाहाथे माने बिथांमोनहा मोनसे समाव जोंनिनो सम्पति जायो। जों बुंनाय खोनाबाय थायो जे दिनैनि फरायसायानो गाबोननि नोगोरारि होननानै बाथ्राखौ दा जाहाथे गुबैयै बे जिनिसा जानो हायो। बिनि थाखाय जोङो गथ'फोरखौ फ्राय बुंनो थाङोब्ला जोंनि फोरोंगिरिफोरनि गेजेरजोंनो बिथांमोनखौ जोङो मा खालामो माने बोसोन होबोबाय थायो। दा आं बुंबाय थादों गथ'फोरखौ जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ थाखो 9 आरो थाखो 10 नि फरायसा गथ'फोरखौ जे जाहाथे जोंनि फरायनायनि गेजेरजों जोङो गुन गोनां सोलोंथाइ मोननानै जाहाथे नोगोरारि जानो हायो बा हामारो गावनि आथिङाव जों गसंथानो हानाय बायदि जाहाथे गुनखौ मोनो बेखौनो जोङो बिथांमोनखौ गले गले बुंबोनायनि गेजेरजों फोरोंबाय थाबोदों। दा दिनैबो जोङो बेखौनो बुंदों जे जाहाथे दिनैनि फरायसानो गाबोननि जाहाथे नोगोरारि जानो हायो। जाहाथे बेबादिनो जोंनि फरायसाफ्रा गुन गोनां सोलोंथाइ लानानै मोजां जोंनि देशनि साफा साफा सम्पद जायो। बेखौनो आङो कामना खालामनानै जोंनि गथ'फोरखौ थुलुंगा होबाय थाबोदों आरो थागासिनो थागोन। जों जेसेबांखि थांनानै दङ जोङो बिथांमोनखौ मदद होबाय थागोन। बेखिनियानो। दख'रा एबसुनि जिहेतु गोलोम बोथोरनि बेसेन नाङै मावबादा दिनै खुंबोबाय माब्लानिफ्राय जागायमोन आरो जोबनायसिम माब्लायाव जोबनानै थांगोन? गिबियावनो आङो जायनोखि जोंनि क'क्राझारनि मिडिया पार्सन बिथांमोनखौ साबायखर बावगोन जे जोंहा बे जोंनि जायनोखि PMश्री गार्लस HS स्कुलाव जोङो क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसेनो क'क्राझारनि गुदि बर' थुनलाइ आफादजों जों जयैनो थांनाय जुलाइनि 6 अक्ट'निफ्राय जोङो बे जायनोखि प्रि सामार कचिं केम्प जायनोखि सोलोंथाइ मावबादा जों बेखौ जागायदोंमोन आरो फैयै फैयै जोंहा दिनैहाय जोबनाय हाबाफारि बे जायनोखि जोबनाय हाबाफारि अर्थात क्लजिं सेरेमनिखौ जों दा जागायगासिनो दङ। दा बेवहाय जोङो जोंनि बे क्लजिं सेरेमनियाव जे सिगाङाव जानानै थांनाय जोंनि माखासे इभेन्ट्सफोरनि जों माखासे फरायसाफोरखौ लानाय थांनाय जोङो थुनलाइयारि बादायलायनाय हाबाफारि लानाय जादोंमोन। बाहाय फरायसा बिथांमोना गावनो सुजुनाय खन्थाइखौ लाबोदोंमोन आरो बाहाय जों एक्सटेम्प'र स्पिचबो लादोंमन। दा बे मोननैनि बिथिङावबो जों बिथांमोननो जों बान्था होनाय जागोन आरो लोगोसेनो बिथांमोनखौ जोङो फरायसाफोरखौ जायनाखि जोंनि बे क्लास लानाय थाखो 10 आरो 9निनो सानखान्थि बिगियान आरो इंराजि रावखान्थि बिनि सायाव जों आनजाद लादोंमोन। बे आनजाद लानायावबो जों बिथांमोननो जोङो जायनाखि 9 आरो 10निफ्राय जाय टप थांदों बिसोरनोबो जों बान्था होनाय जागोन। दा बेजों लोगोसे जों बाहाय बेस्ट डिसिप्लिनखौबो जों सायख'नाय जायो। जों बेबायदिनो फिसा फिसा माखासे फरायसाफोरनो थुलुंगाखांनायनि थाखाय जोङो बान्थाबो होनाय जागोन दिनैहायनो। दा बाहाय जोंनि दिनैनि बे क्लजिं सेरेमनियाव जोंहा आलासि हिसाबै जोङो बाहागो लाफैनो मोन्दों। जे गाहाय आलासि महरै जोंहा क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि जोंहा बिदा गेदेर खाम्फा बिथाङा नुजाफैनो हादों आरो लोगोसेनो जोंहा क'क्राझार बर' थुनलाइ आफाद क'क्राझार जिल्लानि बर' थुनलाइ आफादनि जोंहा नेहाथारि सार दिनेश बरगयारि बिथाङाबो जोंजों बाहागो लाफैनो हादों। आं जोबोद गोजोननाय मोन्दों। बेजों लोगोसेनो जोंनिनो आफादनि गोबां सोद्रोमाफोरा बाहागो लानायजों लोगोसे जे जोंनि फरायसा बिथांमोना बाहागो लाफैजोबनो हादों। आङो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जोङो बेबायदिनो फरायसा बिथांमोनखौ जोंनि जायनाखि थाखानाय जोंनि एबसुनि आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ जांख्रिथाय मावथांखि बायदियै जे जोङो दिनैहाय जोबथा हाबाफारियाव मोजाङै मोजां सामलायलांनो हाबाय एबा जोङो मावफुंलांनो हाबाय। आं बेखौ जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बेखिनियावनो आङो
जाखिनि बुंनांगौ दंमोन एखिनिखौ बुंनानै दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों। बबे साबजेक्टआव लादों नोंथाङा? जोङो साबजेक्टखौ लादोंमोन जोङो इंराजि रावखान्थिनि सायाव आरो लोगोसे गोरलै बिगियान साइन्स आरो बेनिफ्राय गोरलै सानखान्थिनो जायनाखि जेनेरेल मेथामेटिक्स जायनाखि टपिकखौ फरायसा बिथांमोना थाखो खथायाव गाव गावनि फरायसालियाव कर्सखौ फोजोबनो हायाखैमोन जों बिथांमोननाव बेखौनो सोंनानै जे बैफोर कर्सखौ आवगायहोनो हायो नामा होननानै जोङो बेखौ लानाय जादों आरो जों फरायसा बिथांमोना जोंनो खोन्थाना होदों जे बबे बबे टपिकआ जायाखै एबा चेप्टारा जाफुङाखै आरो बे चेप्टारनि सायावनो जोङो लानानै होनाय जादों आरो मा बर' थुनलाइ गुदि बर' थुनलाइ औ मावबोबाय थादों निस्सय बिथांमोना जोंजों 3 बोसोरनिफ्रायनो जोंजों जयैनो बे जायनाखि प्रि सामार कचिं केम्प खालामदों बेहाय जोंजों जयैनो हेफाजाब होबोगासिनो दं आरो जोबोद बाख्नायथाव खोथा जोंहा सार आफादगिरि सुपेन चन्द्र बिथां आरो लोगोसे नेहाथारि जोंहा बिथां दमासु सार लोगोसे बिथांमोननि आफादनिनो गासै सोद्रोमाफ्रा जोंजों जबै थानानैबाबो गावसिनि समखौ होनानै जोंजों बे बोसोरथामाव गोबां हाबाफारियाव जोंनो हेफाजाब होबाय थादों आं बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरो।